बयबो गाव गावबागाव मबाइलखौ जाहाथे लाइट सुनानै लायो बयबो खावलायबाय We want justice. We want justice. We want justice. No justice, no arrest. Koitakarin pasinima lagi. Koitakarin pasinima. We want justice. We want justice. No justice, no arrest. दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा फिन खनसेबाव जोङो रेलिनि हाबाफारि लानो थाखाय जोङो बाध्य जादों खारन थांनाय समाव जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव माने थांनाय जितु दुधनयनि जि रेप केस आरो मार्डार केस मे दाननि 3 आरो 5 अक्ट'आव जानाय जि रेप आरो मार्डार केस बेखौ लानानै जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव रेलि हाबाफारि जों लाबाय दुधनयआव जोङो धरना काम रेलि जों हाबाफारि लाबाय आरो बिनि गेजेरजों जों आसाम सरकारनिसिम मोनसे दाबि जोङो दैखांदोंमोन जे जाय माने दुखिफोरखौथ' माने गवालपारा जिल्ला प्रशासना बिथांमोना हमबाय जेलावबो हरबाय बेसेमहालागै जों बिथांमोनखौ धन्यबाद होदों जों साबायखर बावदों जे बिथांमोना गावसोरनि मावनांगौ खामानिखौ मावबाय किन्तु जेलाव हरबानो जे जोबगोन बेबो नङा खारन जोंहा एग्जाम्पल हिसाबै नुबाय जाय दिनै बे थांनाय मे दाननि जि माने रेप केसाव जड़ित थानाय जि धन आली तालुकदार बे एके धन आली तालुकदारा थांनाय 2023 सननि नभेम्बर दानाव राजमेलानिफ्राय गिदिंना फैफिननाय सासे माने उन्दै हिनजावसा गथ'खौ बिथाङा रेप खालामनानै बे जेलाव थांखानाय जेलाव मास मोनथाम जेल खाथिखांनायनि उनाव बियो गबोखांनानै जोंनि मोनथिनायाव बिथाङा फेब्रुवारि दानाव जेलनिफ्राय गबोदों फेब्रुवारि दानाव गखांनायनि उनाव मास मोननैयानो जास्लाबाखसै मे दाननि 3 तारिखआव आरो बे एके रेप केसाव बे जड़ित सानै लोगोफोर लाबावनानै आरो जड़ित दा अब्ला बेबायदिनो जुदि थांबाय थायोब्ला नों सोरबाया रेप खालामबाय होननानै जेलाव दोनहरगोन जेलनिफ्राय नों मास मोनथामनि उनाव गबोगोन आकु आरो बे एके खामानियाव बिथांमोना लिप्त जागोन सोरबा सानै साथामखौ आरो बेयाव इनभल्भ खालामदेरगोन अब्ला जोंनि थासारिफ्रा माबायदि जागोन जोंनि माने हिनजावसाफोरनि जोंनि आइजोफोरनि सिकिउरिटिया बहा थागोन दा बेखौ नोजोर होनानै जोङो दाबि दोनदोंमोन जे बै जायफोर साथाम धन आली तालुकदार बाहार आली रहमान आली आरो लोगोसेनो हिरनमय खाख्लारिखौ माने गाज्रियै बुनानै सुनानै दाननानै बुथारनायाव जड़ित थानाय धन आली तालुकदारनि बिदा शेखबर आली आरो बिनि बिनानाव पारमिना बेगम बिथांमोननि जि केस बे कमप्लिट केसखौ SIT मोनसे दानानै बिनि गेजेरजों बे केसखौ माने फास्ट ट्रेक कर्टआव लांनांगौ होननानै जोङो आसाम सरकारनिसिम मोनसे दाबि दैखांदोंमोन लोगोसेनो हिरनमय खाख्लारिनो 20 लाख टाका कम्पेनसेसन आरो बै माने जाय रेप भिक्टिम बिथांमोननो 5 लाख टाकायै गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे बिथांमोननो कम्पेनसेसन हिसाबै होनांगौ होननानै जों दाबि दैखांदोंमोन नाथाय दिनैसिमहालागै कुनु मोनसे जोंनि दाबिखौ खोनासंनायखौ नुवाखै आरो बेजों लोगोसे जों बेखौबो नुवाखै जे गभर्नमेन्टनिफ्राय कुनु मोनसे इन्टारेस्टखौ बे केसाव लानाय नुवाखै जेराव जोङो बिनि सिगां बे इलेक्शननि बा बै समायावनो जि समायाव जोङो बे हिरनमय खाख्लारि आरो बै साथाम माने रेप जानाय व्यक्तिफोरनि थाखाय जोङो जुजिबाय थादोंमोन बै समावनो सासे माने नों आपार आसामाव सुनिल गगৈ होननाय सासेया बिथिं मार्डार खालामजाबाय किन्तु बेयावहाय नों मन्त्रि थांदों DGP थांदों गुतै माने इन्ट्रेस्टआ बिथिं दङ किन्तु जोंनि नै बिथिंहाय कुनु माने इन्ट्रेस्ट होनायखौ आसाम सरकारनिफ्राय जों नुवाखै जोङो दायो सिन्ता खालामनो लुगैया जादों जे जोङो ट्राइबेल जानायखायसो जोङो बेबायदि बन्सित जानो गोनां जादों नामा जोङो सोरबा खाख्लारि जानायखाय सोरबाया गगৈ होननायखाय बेयाव DGPबो मोनहैबाय बेयाव नों मन्त्रिबो मोनहैबाय आसामनि सोरबा MLA मोनहैबाय किन्तु बेयाव सोरबा खाख्लारि जानाय लोगो लोगो सोरबा बर' जानाय लोगो लोगो बेयाव दिनै कुनु माने DGP मोनहैयाखै कुनु माने नों मन्त्रि मोनला मोनहैयाखै नामा दा बेखौबो जोङो साननो लुगैया बाध्य जादों दा दिनैनि तारिखआव गोदानै उदालगुरियाव मोनसे आरोबाव रेप केस जाबावबाय थांनाय 22 तारिख मोनाबिलियाव टिउसननिफ्राय न'आव थांनाय समाव माने क्लास 9आव फरायबाय थानाय सासे गरखा माने हिनजावसाया बियो माने रेप खालामजाबाय 7 माने हौवासाजों दा बे रेप खालामजानाय दा दिनै बै दुधनय कान्दखौ लानानै जुदि सरकारनिफ्राय कठोर मोनसे बेबस्था लानायमोनब्ला जों मोनसे फोथायो जे निस्सय नैबे माजबादनि दाख्लै 22 तारिखनि घटनाया जानाय नङामोन जाय घटनानि गेजेरजों दिनै बेयाव न' सावलायनाय जाबाय मा जाबाय दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादै हिसाबै किन्तु जोङो नैबे न' सावलायनाय माबा मोनसे बेबायदि गाज्रि मोनसे सिचुवेसन जोंनि गेजेराव सृष्टि खालामनायखौ जों मालाबाबो लुगैयाखै जों बेखौ कन्डेम खालामदों किन्तु जि माजबादनि घटना बेखौबो जों कन्डेम खालामदों
खालामदों आरो जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे बे माजबादनि घटनाया निस्सय जानाय नङामोन जेब्ला बे दुधनैनि घटनाखौ सिरियासलि लानानै जुदि माबा मोनसे बै समावनो एग्जाम्पल सेट खालामनानै दोननायमोनब्ला दा बेखायनो आसाम सरकारनिसिम जोङो बेखौनो दाबि जनायदों जे दुधनৈ काण्ड दानि नैबे माजबादनि जिथु घटना बे गासै घटनाखौ लानानै मोनसे एग्जाम्पल सेट खालामनांगौ जाहाथे फैबाय थानाय समाव खुनु आरो बेबायदिबाव रेप केस खुनु सोरबा जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर हिन्जावसाफोर जोंनि आइजो माहारिनि सायाव गाज्रि नोजोरा जाहाथे रावबो होनो हाया बेबायदि मोनसे एग्जाम्पलखौ सेट माने थिग खालामनो नांगौ आरो फैबाय थानाय समाव जाहाथे प्रशासन आरो सरकारनि माने पदक्षेपफोरा जाहाथे कठोर जायो बेबायदि दुखिफोरनि बेबायदि दायी मानसिफोरनि सायाव जाहाथे कठोर बेबस्थाफोरखौ अन दा स्पट लायो जों बेखौसो खावलायगोन दिनै जों बेखौनो खावलायगोन जे माने आसाम सरकारनिफ्राय बा जोंहा गभर्नमेन्ट तरफनिफ्राय जिखिनि बेबस्था लानांगौ बेखौ जाहाथे कठोर भाबै लायो खुनु सासे रेपिस्टआ जाहाथे ओरैनो जेलाव थांनानै 3 मास सोरबा बोसोरथाम सोरबा 2 बोसोर खाथिनानै जाहाथे गबोफिननानै बिसोरो आरामै संसार जानो हानाय बे सुबिदाखौ होखानो नाङा जेराव थांनाय समाव माने नभेम्बर दानाव धनालि तालुकदारा रेप खालामखांनायनि उनाव 3 मास जेल खाथिनानै ओंखारबोखांनाय लोगो लोगोनो 1-1.5 मासनि गेजेरावनो जे बियो आरोबाव रेप खालामबावबाय होमबा बेबायदि हेन बेक्तिखौ नों उदां अख्राङाव नोङो सख'नानै गिदिंहोनो थाबायहोनो बा थाहोनो मा बिथाङा जग्यता दङ दा बेबायदि हेन बेक्ति जोंनि गेजेराव दोङो आरो जाय बेबायदि माने रेपिस्ट बिथांमोननि साननाय हनाय बे खुनु पयधे मोजां जाखाया उन्दै उन्दै नों 15 बोसोर 16 बोसोर बयसनि सासे उन्दै हिनजावसा गथ'खौ रेप खालामनो हानाय बेक्तिनि साननाय हनाया बिनि बिबेका माबायदि जागोन दा बेबायदि बेक्तिया जोंनि बे समाजाव खुनु जायगा मोननो नाङा बिथांमोना फासिनि साजा मोननांगौ आरो बे माने साजाखौ रेपिस्टफोरनि थाखाय थिग खालामना दोननांगौ जेब्लासिमनिखि जोंनि साजाया जोंनि दण्डनीयफ्रा जुदि एग्जाम्पल सहकारे जाया खुनु मोजां मोनसे दण्डनीय मोना जोंनि सरकारनि प्रशासननि जोंनि आइननि जिथु मेरपाक बियो जुदि गोख्रों जाया बे गोख्रों जायागौमानि जोंनि गेजेराव बेबायदि रेप जानाय माबा मोनसे जानाय जोंनि आइजोफोरनि सायाव जोंनि उन्दै उन्दै हिन्जावसा गथ'फोरनि सायाव गाज्रि नोजोरा बे थाबाय थागोन दा बिनिखाय जोंनि एक्सना कठोर जानांगौ प्रशासननि एक्सनफ्रा कठोर जानांगौ सरकारा कठोर मोनसे माने बेबस्था पदक्षेप लानो नांगौ आरो लोगोसे जोंनि आयेना आरोबाव कठोर जानांगौ बे बयनिबो थाखाय जानांगौ सोरनिबा थाखायल' नङा गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय IFABM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन 12 एबा HS नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय IFABM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि First Aid Patient Care and Assistant Nursing, OT Technician, ICU Technician, Radiology Technician बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला IFABM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन